गेदेमा बिगियानिफोर बेयो जाबाय गांसे जिउ खौरां बिजाब। बिजाबनि लिरगिरिनि मुङानो जाबाय सुबोध गयारी। बेयो गांसे बयनिबो थाखाय फरायनो गोनां बिजाब। बे बिजाबखौ थांनाय 2019 इं मायथाइयाव गिबि फोसावजेननाय जादोंमोन। बिजाबखौ फोसावदों क'क्राझारनि वर्ड्स एन्ड वर्ड्सआ। बिजाबखौ वर्ड्स एन्ड वर्ड्स बिजाब गलायावनो मोननो थांगोन क'क्राझारनि। बिजाबनि बेसेना जाबाय 45 रांल'। फिन बुंफिनदों दि बेयो जाबाय गांसे गेदेमा बिगियानिफोरनि जिउ खौरां बिजाब। थारैनो जाय बिथांमोना बे बिजाबखौ दासिम फरायाखै, फरायनो नाजा। माखासे गेदेमा बिगियानिफोरनि जिउ खौरांखौ मिथिनानै मोनगोन। बांसिनै फरायसाफोरनि थाखाय फरायनो गोनां बिजाब।